अरे यार ये लोग कैंसिल कर दिया। अरे यार पूरा का पूरा खेल बिगाड़ दिया यार तुम लोगों ने। खेल बिगाड़ दिया यार तुम लोगों ने। खेल बिगाड़ दिया यार। जा थां खाथियाव खराब खालामजोब्बाय साला। खराब खालामजोब्बाय साला। ओमफ्राय गारागा दंबा हा मुरलिफोर सना जा आंना बुङो नोंखौ गोसोखांना हेलौ लोगोफोर गुड आफ्टारनुन सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोना फैदों अननानै थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट होनायनि थाखाय जाय जायफोरानोखि आंनि लाइभ स्ट्रिमावहाय फैदों नोंथांमोनखौ बयखौबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय अननानै बयबो कमेन्टस खालामदो थ' दावराय माब्रै माबासो दंफैयो फैलायबाय एकदम जानाय लोंनाय डिस्टार्ब खालामफैबाय थायो आं बेयाव नोंसोरनो दा होआ थां दायो फै होआगौमानि खारा दा बिसोरो हा ओरैबायदि बिसोरो होआगौमानि खारा दा
हेल' नोंथांमोना बोरैहाय दङ बयबो लोगोफोर अननानै कमेन्टस खालामदो आरोना। नोंथांमोना कमेन्टस खालामब्लासो आं नोंथांमोनजों आलो-आलो रायज्लायनो हागोन आरोना। फाय दावरायफोर दंलै लोगोफोरनि सोर सोर दङ लोगोफोर आंनि लाइभ स्ट्रिमावहाय अननानै नोंथांमोना बयबो सापर्ट खालामफैदो। बयबो नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामलायदो आरोना। ओइथिं थांलायबाय बे साला। मोजांबो जाथारा दा इसोरो। नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजोंसो आं दिनै बेखिनिनि समाव सफैनो हादों आरोना। आरो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो सापर्ट होगोन आरो लाइभ स्ट्रिमावहाय फैगोन। खिलायबायलै साल्ला। साबेसे दङ लाइनावहाय? साउथावहा साबेसे दङ? बेयावबा नोंसोरो बैयाव जायजों थां खार जलदि बेयाव नोंसोर खिबाय खार थां जा इयाव जा आरो मासेया बोरै हेलौ लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामाखै माने रावबोआनो कमेन्ट खालामा नायबायल' थायो आरोना नोंसोर।
बाज्लो बाज्लो मोसायो रंजा बाजा मोसायो जोंनि गामिया जोब्बाय न'? सोर सोर दङ लोगोफोर अननानै कमेन्ट खालामाखै माने नोंथांमोना? रावबो कमेन्ट खालामलाया माथो नोंथांमोनालाय? सासेल'सो वाटसिं दङ माथो। नोंथांमोननिफ्राय सापर्टखौ मोनबाय थागोन। हेफाजाब होबासो नोंथां आं भिडिअ खालामबाय थानो गोसो जागोन आरोना। ओइ महा गेलेखो नोंसोरो? लोगोफोर कमेन्टस खालाम सोर सोर दङ लाइनावहाय। नोंथांमोना कमेन्टस खालाम नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन। गोसो गुदुं जागोन आरोना रायज्लायनो। है फाग्ला। खारदो नोंसोरबो खारदो। खारदो खारदो दुस्थ खालामबाय थायो। आरो बेयाव फैबावदोंसो साला खालामनो। खारदो।
बाज्लो बाज्लो मोसायो हायला हुइला मोसायो गोसो गोरबोनिनो रावबो कमेन्ट खालामासै माथो लोगोफोर। सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालाम। हायला हुइला मोसायो। स' लोगोफोर सोर सोर दङ नोंथांमोना रावबो माथो कमेन्टबो खालामासै।
तेरे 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 रे तेरे तेरे कमेन्ट खालाम लोगोफोर माथो रावबोआनो गैला बहा खारजोबखो लोगोफोर नोंथांमोना एक्सुवेलि कमेन्ट खालामदोंना खालामाखै आं जेबो मोनथियाखै सोर सोर दङ बेहाय लाइनावहाय यार रोजे के टाइम में भी चैन से नहीं रह सकता क्या तू? एक तो ताकत नहीं है बोलने के लिए, फिर आराम से सो जा, इधर लेट जा। हाँ, घोड़े पे, घोड़े पे लौड़ा भैंस, इसमें ऊपर से आग लग रही है भैंस। दिन में मैं बिल्कुल सोया नहीं आज काल। अरे उससे छाया हमारे उधर भी इतनी गर्मी होती है भैंस। देखना जरा, देख जरा वहाँ जाके भैंस कितनी आग।